बड' सेंग्रा इउटुब चेनेलाव फिन खनसे गासैखौ बराय हरफिननाय जाबाय। नोंसिनि सायाव मोनसे गोदान भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैलायबाय आङो। बे मिउजिक भिडिअ एबा टाइटेलनि मुङानो जादों रैसुमै गारां। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामनाय नुनो मोनदों प्रियंका लाहारी आरो गोबां फाव खालामनाय नुनो मोनबावदों। मेथाइखौ रोजाबदों नितामनि बर'। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय आरबि फिल्म प्रडाक्शनाव। बे मिउजिक भिडिअखौ नायाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, थांनानै क्लिक खालामनानै नायहैबानो जाबाय। आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।